नोंथांमोना खिफि बेन्दोंखौ जादोंना जायाखै आं बिराद मिथिनो लुबैदों थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै गालांबानो जाबाय थ' खुलुमबाय आं सरिता मुर्जी नेपालनि बर' फिसा रंजालि बैसागुनि साफ्रोमबोनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आसा खालामो गासैनिबो जिउआव बे गोदान बोसोरा गोजोन लाबोनाय होफैयो जोबनायाव बुहुमनि साफ्रोमबो बर'साफोरखौ गाजा गोमजा खाम सिफुं सेरजा लानानै बैसागु रंजानो खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों। हेलौ आं संगिना ब्रह्म बोसोर गोदाननि रंजालि बैसागु फोरबोनि आंनिफ्राय बयबो नोंथांमोन रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरबाय हेपि बैसागु। खुलुमबाय आङो गोरबो खुंगुर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फैबाय थानाय रंजालि बैसागुनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बारहरबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो देग्लायनि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै बारहरनो हायो गोजोन्थों। खुलुमबाय आं नितामुनि बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों आंनि बैसोआव गिदिर आबै आबौ आइ आफा आदा आब' बयनिसिमबो रंजालि बैसागोनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय लोगोसे आंनि बैसोआव उन्दै फंबाय बिनानाव गासैनिसिमबो आंनि अननायखौ बावहरग्रोबाय आसा फारियो नोंथांमोनहा देग्लायनि रंजालि बैसागोखौ गाजा गोमजायै बारहोलांनो हरनो हायो गोजोन्थों। खुलुमबाय गासैनिसिमबो आं सुदेम सनाराम सियारि इउटुब चेनेलनि गेजेरजों गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना नैबे रंजालि बैसागुखौ रंजा खुसियै बारहोहरनो हाथों आरो जोंनि गेजेराव गोजोन खुसि अरायबो थाबाय थाथों गोजोन्थों। खुलुमबाय आं दिनै इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ रंजालि बैसागुनि गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय जों बयबो मिन्थिगौ थांनाय बोसोराव जोङो कभिड-19नि थाखाय जों रावबो बैसागु बोथोरखौ फालिनो मोनाखै बाट देग्लाय जोङो बयबो गाजा गोमजायै बैसागु बोथोरखौ फालिनो थाखाय जोङो दिनै गाजा गोमजा ओंखारबोदों आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङैनो बे रंजालि बैसागुखौ फालिलांनो हायो आं दिनै बेखौनो बुंनानै एसेनो हाय लोगोफोर खुलुमबाय आं जुरि बर' रंजालि बैसागुनि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो देग्लायनि रंजालि बैसागुआ नोंथांमोननिया मोजाङै मोजां बारहरलांनो हायो गोजोन्थों। खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मुङा इनुस दैमारि बयखौबो बे रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो नोंथांमोना बिदिनो रंजा बाजा आरो बे बैसागुखौ नोंथांमोना बराय स' खुलुमबाय गोजोन्थों लाभ इउ अल। खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आरो लोगोसे रंजालि बैसागुखौबो बरायनाय थाबाय आं आसा खालामो नोंथांमोना बयबो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै मोसानायजों लोगोसे जेन मोजाङै बारहरो आरो लोगोसे नोंथांमोना मोनसे कमेन्ट्स लिरनानै गालांबानो जाबाय नोंथांमोना खिफि बेन्दोंखौ जादोंना जायाखै आं बिराद मिथिनो लुबैदों थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै गालांबानो जाबाय थ' बाय बाय लोगो